खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो दिनै आं नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जाबाय। साननैसो सिगां आङो उदालगुरियाव बिटिआर मोननायनि रंजानायखौ नायनो थांदोंमोन आरो बिथांमोननि रंजानायखौ आं नुनानै जोबोद आंबो रंजानाय मोन्दों। मानोथो होनबोला जों बर'फोरनि मोजांनि थाखायनो बिटिआरखौ मोननाय जादों। नाथाय आङो उदालगुरियाव थांनाय समाव आं मोनसे बाथ्रा खोनानानै एसे कनफिउसन मोनबाय। मानो होनबोला जोंनि मानसिफोरा गुबुन गुबुन संगठनाव बे बिटिआर मोननायनि उनाव गोबां मानसिफोरा लिस्ट हैदों, गावनि मुंखौ सोस'नो थाखाय लिस्ट हैनाय जादों। बिदिबाथ' जायफोरा लिस्ट हैदों बिसोर गासिबो साख्रि मोनजोबगोन नामा? आरो जुदि साख्रि मोनजोबगोनबोला बिदिबाथ' साख्रिया क्वालिटि गैयि जासिगोन। साख्रि मावनो थाखाय जोङो गोबां खस्थ' खालामनाङो। साख्रि मावनो थाखाय जोङो लेखा फरा जोङो लानो गोनां जायो। आरो जायफोरा क्वालिटि दं, जायफोरा बेवहाय बे साख्रिनि थाखाय क्वालिफाइड जायो, बिथांमोनाल'सो साख्रि मोननाय जायो। नाथाय जायफोरा जानला मानला फरायै मानसिफोराबो लिस्ट होनानै जुदि साख्रि मोनगोनबाथ' बेथ' साख्रिया क्वालिटि गैयि जासिगोन। उइदाउट क्वालिटि साख्रि जाबाथ' जोंनि समाजखौलाय जों बोरैहाय जौगाहोगोन? जुदि बयबो साख्रि मोनोबोला बे साख्रिया बोरै जागोन? जों आसामावनो नाय, जायखिजाया जोङो साख्रि जों नागिरनो थांबोला जोंथ' ओरैनो मोना रावबो। माबा मोनसे जोङो इन्टारभिउ होथारनांगोन आरो बे इन्टारभिउ जों क्वालिफाइड जाबासो जोङो साख्रिखौ मोननो हायो। आरो बेबादिबासो क्वालिटि गोनां साख्रि जानो हायो। जुदि लेखा फरा रोङि मानसिफोराबो साख्रि मोनोबोला बिदिबाथ' साख्रिफोरा क्वालिटि गैयि जासिगोन। सोर रोंगोन? अनेक अफिसियेल खामानि थागोन। सोरबा लिरनोनो रोङाबोला, सोरबा फरायनोनो रोङाबोला बिथांमोना माबादि साख्रि मावगोन? जोंनि समाजा बोरै जागोन? बोरै डेभेलप जागोन? स' आंनि बुजिनाय बादिबोला नोंथांमोना भुल बुजिदों। साख्रिखौ जानला मानला मोना। मानो होनबोला साख्रि मोननो थाखाय जोङो इन्टारभिउ होनाङो। जोङो इन्टारभिउआव पास जाबासो जोङो साख्रिखौ मोननो हायो। जुदि लिस्ट हैनानै साख्रि मोनदोंबोला बिदिबाथ' आंबो होनो गोसो। नाथाय आं बुजिखायो जायफोरा संगठनजों लोब्बा गैया, जायफोरा संगठनाव मुं गैया, बिथांमोना माब्लाबाबो बिदि सहसै साख्रि मोनखाया। बेखौ आं मिथियो। बेनिखायनो आं हले लिस्ट बा हैया। स' लोगोफोर, आं मिथिनाय बादिब्ला जायफ्रानो लिस्ट हैदों बिथांमोना जाम्बासो जादों। मानो होनबोला साख्रिखौ रावबो इजि प्रसेसै रावबो मोना। साख्रि मोननोबोला नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन, अब्लासो बे साख्रिया क्वालिटि गोनां साख्रि जागोन। एकर्डआनो दा बावैसो साइन जादों। दानिफ्रायनो नोंथांमोना साख्रिखौसो सानदों। नोंथांमोना सानदोंना सानाखै जे बे सनितपुर जिल्लानि बा गहपुर ओनसोलनि बर'फोरखौ नोंथांमोना एसेबाबो सानदोंना सानाखै? गहपुराव गोबां मानसिफ्रा हारसाफोरजों बुथारजाबाय। बिथांमोननि थाखाय नोंथांमोना सानदोंना सानाखै? बिथांमोनाबोथ' जोंनि बर'नि आन्दलननि समाव बिथांमोनाबोथ' गोबां गोख्रोङै बाहागो लादोंमोन। स' नोंथांमोना बिथांमोननि थाखाय सानदोंना सानाखै? बिथांमोनजों सावरायनानै गोबां बाथ्रा आं मिथिनो हादों। बिथांमोना दुखु मोनदों। बिथांमोना दासिमबो बिटिआरआव इनक्लुड जायाखै। बिथांमोना सानदों बिथांमोनखौ बिटिआरआव सोआनानै। नाथाय जों मिथिनो मोन्दों गोबां लिडार्सफोरनि बिबुंथिनि गेजेरजों 6 मासनि गेजेराव बिथांमोनखौबो इनक्लुड खालामनाय जागोन होननानै। नाथाय बेसेबांथार बेखौबो जोङो साननो हाया। स' लोगोफोर, नोंथांमोना साख्रिलाय मोनगोन, खिन्थु बे साख्रि मोननोबोला जोङो इन्टारभिउ होनांगोन। अब्लासो जोंनि बे साख्रियाबो क्वालिटि गोनां साख्रि जागोन आरो जोङो बिदिनो जोंनि समाज, जोंनि बर' हारिखौ जोङो जौगाहोनो हागोन। आरो जोंनि बर' हारिया बिदि जौगालांबाय थायोबोला सानसे समाव सरकारानो जोंनो बड'लेण्ड होनो थाखाय बायद' जागोन। स' लोगोफोर, आङो बे बिटिआरनि मानसिफोरनि रंजानायखौनो उदालगुरियाव नायनो थांनानै बेफोर बाथ्राफोरखौ मिथिबोनानै आं गोबां दुखु मोनदों आरो एसे साननोबो गोनां जादों। स' लोगोफोर, आं दायो उदालगुरियाव थालिया। आं दायो भालुकपुङाव थायो। भालुकपुङाव मोनसे प्रजेक्टनि खामानि मावो आङो। आरो बेफोरनो जाबाय भालुकपुंनि मोनसे मोजां नुथाय। स' नोंथांमोना नुनो मोन्दों जोबोद मोजां आलो गोजोन, बयबो रंजा खुसियै बेयाव खौसेथियै जोङो थायो। आरो बेवहाय आङो मास मोनसे जासिगोन भालुकपुङाव थानाया। दा मास मोनसे बेखिनि थानायाव आं जेबो उसुबिदा मोनाखै। गासै बर'फ्रानो बेवहाय खौसेथि थायो, नांलाय खमज्लायबो गैया। बर'ल' नङा, बेवहाय बर', मिजु, नागा, आदिबासि, नेपालि बयबो लोगोसे थानाय जायो। स' बेयाव थानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आंनि
प्रजेक्टनि खामानिखौबो आं मावनो जोबोद गोजोननाय मोन्दों। स' लोगोफोर आङो एसेबां गोलाव बुंलिया दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव बुथुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।